Hello, hello, hello. Lala khai. Lai nào phải thăng là hay vậy nè. Mai đi lala người đi. Bipul. Hi ba say good morning na bung del na. Hi agay good morning Bipul. Moजां ना खबरा होनदों ना? मोजाङैनो दंथ'यो बिपुल आगै। नोंनिया माबोरै दं? दङ खामानियाव होनदों. दं. नो होनदों आरो. खामानियाव होनदों आरो ने? अके बिपुल आगै. ओमफ्राय जोंहा साइमन हेल' गुड मर्निं दाना गुड मर्निं साइमन. हेल' गाइस सोर दं सनाफोर आंनि एलबिस्ट्रिनाव हाबफैदो दे लाइना फैया जादों. फैया जादों लाइना. हेलो गाइस. कौन है प्लीज वेलकम मेरी एलबी स्क्रीन में ज्वाइन हो जाओ गाइस. मैं हूँ बोला. ओके थैंक यू. कौन है गाइस. प्लीज ज्वाइन हो जाओ. सब्सक्राइब करो. लाइक करो गाइस. अक्कीबा हेलो. नाइस बोला. थैंक यू. निखिल आजा हाय बोला. हाय निखिल. बिपुला कम्पानियाव कम्पिउटार जब मावहैयोलै बाजै सना होनदों. कम्पानियाव कम्पिउटार जब मावो ना. अके मोजाङै मावदे आगै बिपुल. निखिला हाय बोला. हाय निखिल. प्रिया हाय बोला. हाय प्रिया. आकिबा मांगो हेलो हाय नाइस वेरी नाइस बोला. थैंक यू सो मच आकिब. प्रिया जा मांगो कमेडी बोला. कमेडी बिपुला मांगो दुनिया जीवन दुखिया जीवन लै बाजै सना होनना बुंबाय जा. दुखिया जीवन आरो ना आगै बिपुल. जाखिबा मानगो इउ आर फ्रम बोला. मैं इंडिया आसाम से हूँ. आसाम बङाइगाव. ओमफ्राय जोंहा प्रियाया कमेडी अक्का बोला. ओके प्लीज गाइस सब्सक्राइब लाइक करो. ओमफ्राय जोंहा प्रियाया के यादवा मांगो जय श्रीराम बोला. जय श्रीराम. आकिब खान हाउ आर यू. आई एम फाइन. यू एन कान्ट्रि होनना बुंदों आरो ना. मैं भी ठीक हूँ. मैं इंडिया से हूँ. इंडिया आसाम से हूँ मैं. आप भी ठीक है. ओके. ओमफ्राय जोंहा प्रियाया मांगो प्रिया ने क्या बोला. सफिया आकिबा आई एम इंडिया बरेलिंग आप बोला. आप भी इंडिया से हो. ओके. सिनुरा आई एम फ्रॉम श्रीलंका बोला. ओके श्रीलंका से है. थैंक यू सो मच गाइस सबको. ओमफ्राय प्रिया तामिल नाडु होनदो. तामिल नाडु से है आप प्रिया.
Senora, I am from Sri Lanka बोला ओके श्रीलंका से थैंक यू सो मच सबको मेरी बिस्ट्रीम आने के लिए बिपुला ओंखाम जाबाय नामा बाजै होनदों ओंखाम जाथ'वाखै बिपुलागै हेलो गाइस कौन है प्लिज सब्सक्राइब करो लाइक करो गाइस ओमफ्राय जा बिमल बर' बाजै सना होनदों आरो ना बिबोनां सना बुं दे ओमफ्राय जा बिमला लाइक डान 500 होनना बुंदों आरोना थेंक इउ ओमफ्राय जा किबा मानखो हमारे पास आ जाओ यार बेरिलिंग में बोला ओके फिर कभी जाऊंगी कीप घूमने के लिए ओमफ्राय जा बिमला मानखो आई एम फ्रॉम मानखो उत्तर प्रदेश होनदों ना हा मिनिदों ओके बिमल उत्तर प्रदेश ओमफ्राय जा कि बोला मांगो आप आसाम या आसाम से हो बोला हाँ जी मैं आसाम से हूँ कि मांगो हमारे यहाँ आ जाओ बेरिलियन आप में बहुत इंजॉय करेंगे टेल पी घूमेगा नहीं टेल पी घूमेगा बोला घूमोगा ओके फिर कभी जाऊंगी रे किपकान प्रिया या जा मांगो ओके प्रिया बिपुला ओके बाजै सना दसे नुजाबाय दे सम गैया दायो बाजै दुखु दामोनदों दे बिपुलागै दुखु मोना दे दसे नुजानायनि थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय जा प्रियाया हार हरदों आरोना थेंक इउ स' माच प्रिया मैंने ले लिया अपने हार दिया ओमफ्राय चित्तरन्जन फंबाय आब' होनना बुंदों आरोना फंबाय बुंदो दे मा खबर ओमफ्राय जा अजय आगै नुजाफैनो हादों हेल' बाजै सना सरि मा ओंख्रि खबर सबर बाजै होनदों आरोना ओंख्रिया जोंना मा होनो अजय आगै मा जागोनथाय मिथिथ'वा आरोना ओमफ्राय खबर सबरा दंथ'यो मोजाङैनो आगै ओमफ्राय नोंनिया माबोरै दं खिथाहरदो दे जा चित्तरन्जन फंबाया मा होनखो टाइम मिर' समबा निसालि होनदों टिम' मिर' साम्बा निसालि होनदों मानि लिरखोब्रा फंबाय ओमफ्राय जा रमेशआ हाय बाजै मा खबरलै होनदों आरोना खबरा मोजाङैनो दंथ'यो रमेश आगै आंनिया ओमफ्राय नोंनिया माबोरै दं प्रियाया मोजां मोनखो एके नुकल की अंदर से होता का गल के अंदर ओमफ्राय जा अजया मा होनखो आदसा बाजै आंनाबो मोजां बाजै होनना बुंदों जा अके मोजां जानांगौ दे अजय आगै जा चित्तरन्जन फंबाया मा होनखो मनिपुरलै आब' होनना बुंदों मनिपुरिनि लिरखो ना माखो मनिपुरिनि लिरनाय जादों आरोना चित्तरन्जन फंबाय हेलो गाइस प्लीज वेलकम मेरी बिस्ट्रीन में ज्वाइन हो जाओ कौन है DSDG आब'आ मा खालामदों आरोना जेबो खालामाखै आगै एसे रायलायदोंमोन आरोना ओमफ्राय जोंहा अजाया सोर दंरा बाजै होनदों आरोना गैनाया रावबो गैथ'वा दायो फंबाय आगै बाजैसो होनदों नालाय बिबोनां ओमफ्राय चित्तरन्जन फंबाया मा होनखो थांथ'बाय आब' होनना बुंदों दे आगै ओमफ्राय जोंहा प्रियाया मा होनखो कमेडि बोला हेलो गाइस ओमफ्राय जोंहा अजय आगैया मा होनखो
थाथ'दो बाजै सना आङो खामानि मावदों बाजै बाय बाय जेबो नङा दे अजायाखै दे बाय बाय थेंक इउ आंनि स्किनाव आंखौ दसेबाबो हेफाजाब होफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा रमेशआ मा होनखो नेटपेकआ गैला नेटपेकआ गैलालै बाजै लाइक होनो फैदोंमोन आं बाजै बाय बाय होनना बुंदों नेटपेकआ जोब्बाय आरोना लाइक होनो फैदोंमोन जेबो नङा दे थेंक इउ रमेश गोजोननाय थाबाय आगै मिद्रुला मा होनखो हाय कलिजा बोला हाय मिद्रुल कैसे हो होनदो ओमफ्राय जोंहा अजाया मा होनखो अके बाजै होनना बुंबाय आरोना जोंहा अके बाय बाय अजय आगै मिद्रुला तुमि होनना बुंदों आरोना ओमफ्रायो तुमि पाठ खाला खाला कलिजा होनदों आरोना पाठ खावा নাই रे मिद्रुल এতিয়ালৈকে তোমাৰ কি খবৰ খবৰ ভাল মোৰ বৰ্তমান তোমাৰ কেনেকুৱা খবৰ মিদ্ৰুল हेलो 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 गाइस कौन है फाखना जोआ हाय हाय बाजै सना नों मा खालामदों दा होनदों आरोना जेबो खालामाखै फाखना फाखनागै एसे रायलायदों आरोना रायलायनो फैदोंमोन होनदो गुसुहाय जा सनजक नुजाफैनो हादों आरोना हेलौ होनदों आरोना हेलौ हेलौ सनजक तामां हेलौ তুমি কি লাইভ আছে বাংলাদেশ ইন্ডিয়া যদি হয় আছা निउस साबा लागा मा बुंखोब्रा मिदुलालाय कि लाइक आसे ओमफ्राय बांलादेश इन्डिया itu হয় আছা নিউজ চাবা লাগা অকে সামদে যেহেতु হৈ আছে आरोना अके মই চাৱাই নাই চাম आरो ओमफ्राय जोंहा पाक्कना मा होनखो हाय नों बबेनि होनदों हाय नों बबेनि होनदों आरोना आङो आसाम बङाइगाव ओमफ्राय जोंहा मिदुला फाले होनदों फाले होनना बुंबाय आरोना তুমি চাহ খালা কলিজা নামদাर ना চাহ খাইছো सोरनि दं हेलौ हेलौ गाइस दा बिकास बसुमतारिया लाइक दान बाजै होनना बुंबाय ना थेंक इउ बिकास आगै गोजोननाय थाबाय
ओमफ्राय जोंहा मिदुला मा होनखो हाखना मा होनखो हाइ गुड होनना बुंदों आरोना जोंहा हाइ তুমি কাম নকৰা নাকি होनदों কাম কৰিছে मतलब কাম কৰি শেষ হৈছে মোৰ কাম শেষ হোৱাৰ পিছতে মই স্ক্ৰীনত আহিছোঁ ভাত বনা নাই যেনিবা অলপ পিছত বনাম মানে hello guys তোমাৰ হাজবেণ্ড কি খবৰ কলিজা মোৰ হাজবেণ্ড খবৰটো কি বা মই কেনেকা জানো দে কেনেকা গম পাম হাজবেণ্ডৰ খবৰ বা কেনেকুৱা ओमफ्राय जोंहा सोराङा मा होनखो खामानि मावाखै बाजै होनदों खामानि मावाखै बाजै होनदोंना आंखौ सोंदों आरो ना खामानिया फुंनिफ्राय मावबाय एसे ओमफ्राय ओंखाम संथ'वाखै दायो संगोन आरो ना सरि स्क्रिनाव दसे रायज्लायखांनायनि उनाव संनोसै आरो ओमफ्राय जोंहा थाइ मा होनखो गुड मर्निं होनना बुंबाय गुड मर्निं थाइ सोरलाबा जाहाय बिबो नांसना होनना बुंबाय आरोना सोरलाब गुमै सोर जाखोब्रा सोरलाब गुमैयालाय हाय ओमफ्राय जोंहा थाइया लाइक दा होनदों आरोना थेंक इउ थाइ ओमफ्राय जोंहा सोरलाब गुमैया लाइक दा होनना बुंबाय थेंक इउ ओमफ्राय मिनिदों आरोना सोरलाब गुमै खम जारला नामा होनदों मिडुला तुमार हाजबेन्ड चाकरि करे नाकि कलेजा होनना बुंदों साकरि करे ओमफ्राय जोंहा थाइया मा होनखो मा खालामदों होनना बुंदों आरोना जेबो खालामाखै एसे रायज्लायदों आरोना थाइ आं बुंनाया जादोंना जायाखैब्रा होनदो आरो ओमफ्राय जोंहा सोरलाबा मा होनखो सोरलाब गुमैयानो खा फाग्लि बिबो नांसना होनना बुंदों सोरलाब गुमै सोरलाब गुमै जालायखोब्रा आंथ' गोसोखांनो हायासैलै ओमफ्राय जोंहा नामानो बिदिना मानसियानो बिदि जाखो मृदुल कलिजार মই লাইক কৰিছো কলিজা होनदों ना थेंक इउ दे लाइक কৰিছে ना अके आर्मि হয় नाकि आर्मि নহয় एसएसबि হয় ओमफ्राय जोंहा सोरलाब गुमैया इउटुबनि बिगुमैसो हाय होनना बुंदों आरोना इउटुबनि बिगुमैसो हाय होनदों हिनजाव ना हौवा जाखोब्रा हायबो होनलायबाय गार्लस ना बयस जाखो होनदो ओमफ्राय जोंहा सोरलाबा मिनिबाय आरोना मानसियानो सोरलाब जाखो ना नामासो सोरलाब जाखोब्रा ओमफ्राय जोंहा लक्कना मा होनखो गुड मर्निं बाजै होनदों आरोना गुड मर्निं लक्कन थाइया ओंखाम जाबाय नामा होनदों आरोना ओंखाम जाथ'वाखै थाइयाखै ओमफ्राय जोंहा मिदुला होनना बुंबाय आरोना सिंगेल आगैया जोंहा हेल' बिमा गुड मर्निं होनना बुंबाय हेल' गुड मर्निं सिंगेल आगै मा खालामदों ओमफ्राय जोंहा जासमि बिटिवाया हाय होनना बुंदों आरोना हाय आगै जासमि ओमफ्राय जोंहा सोरलाबा मा होनखो जासमि बिटिवाइ बिबो नांसना होनना मिनिहरदों नै सोरलाबा सोरनि नाम जाखो सोरलाबालाय
टेबोला मावोसोलै ओमफ्राय जों मिद्रुला मांखो तुमार कट आसे मर कट बिजिनि ओमफ्राय जोंहा सिंगेल वाया मा होनखो फुंनि ब्रेकफास्ट जाखांबाय नामालै बिमा होनना बुंदों आरोना आङो सा लोंखांबाय सिंगेलागै ओमफ्राय जोंहा लोक्काना मा होनखो तुमाकियो थेंकियो तुमाकियो थेंकियो बाजै होनबाय आरोना लक्कन जादा समस मिनि आरा लक्कन त्रिपुरा अके सिंगेला मा होनखो आं दासो फैदों डिउटिनिफ्राय बाजै होनदों दासो फैदों आरोना लाइक दान दे मा होनदों थेंक इउ मिद्रुला स' बिउटिफुल होनदों आरोना थेंक इउ स' माच मिद्रुल ओमफ्राय जोंहा कनफाले हय बिजनि फानमारि हय गम पावा नाखि होनदों ओमफ्राय जोंहा एस एम नुजाफैनो हादों थेंक इउ सिस्टार लाइक दा होनदों आरोना आङो सिस्टार होनला दे फ्रेन्डसो होननोसै आङो एस एम ओमफ्राय लाइक दा होनबाय आरोना थेंक इउ ओमफ्राय जोंहा थाया मा होनखो मुजे से बोरो नहीं आता है सिक्का देना बोला अच्छे से थाई ने मुझे अच्छा से बोरो नहीं आता है सिखाना से मतलब आपको सिखाना है आपने जो बोरो लिखा है ना ये हुआ तो है बोरो थिंग थाई ओमफ्राय जोंहा जासमिया मा होनखो सोरलाब सोरथाब गुमै हिर' होनदों आरोना सोरलाब सोरथाब गुमै हिर' होनदों मिद्रुला मा होनखो एस एम बड' तुमार कि खबर होनदों एस एम बड' तुमार कि खबर होनबाय आरोना मृदुला कलिजाया थाया जा मा होनखो मेरा बाजै पि मुसाहारि हे होनदों नोंनि बाजैयाबो मुसाहारि आरोना मतलब आपका भाभी भी मुसाहारि है बर' है क्या बर' है ओमफ्राय जोंहा सिंगेला गैया दिनै मा खालारखौनो गोजा नुदोंरा होनदों बाजै नै पर्दाजों नुदोंब्रा नै पर्दाया इखिजाना गोजाना ओमफ्राय जोंहा जासमिया मोनखो आंनि कमेन्ट फरायाखै नों आब' सुनि होनना बुंबाय फरायदोंब्रा जासमिया आगै थाबोबायसो नामाब्रा फरायनाय बायदि मोनदों आं जासमि बिटिवाइ आगै ओमफ्राय जोंहा मृदुला मा होनखो कि डिस्ट्रिक्ट हय चिरां डिस्ट्रिक्ट हय होनदो ओमफ्राय जोंहा थाया मा होनखो आङो त्रिपुरानि होनना बुंदों त्रिपुरानि आरोना ओमफ्राय जोंहा मिडुला मा होनखो ब्लु दिया कलिजा होनना बुंदों आरोना ब्लु तो लय साब नकरे जे ना ओमफ्राय जोंहा एस एम मा होनखो मिडुल मेरा कुछ भी ठीक नहीं है बोला एस एम बड' का कुछ भी ठीक नहीं है बोला मृदुल ओमफ्राय जोंहा सोरलाबा मा होनखो एस एम बिबोनां सना होनना मिनिहरदों नै सोरलाबा नामानो सोरलाब जाखो नामा होनदो ओमफ्राय जोंहा एस एम मा होनखो मैं बहुत दुखी हूँ मिद्रुल बोला एस एम ने दुखी हूँ बोला ओमफ्राय थाया मा होनखो बाजैया आंनि गार्लफ्रेन्ड होनदों बाजैया आदसा नोंनि गार्लफ्रेन्ड आरोना अके सिंगेल लागै थेंक इउ एस एम जोंहा हाजि होनदों हाजि होनना बुंबाय आरोना एस एम जोंहा मा होनखो सोरलाब हाजि होनदों सोरलाबा हाजिसो नामा आंथ' मिथिया सोरलाब गुमैया सोर एस एम ओमफ्राय जोंहा जासमिया मा होनखो थाबोदों बाल होनना बुंदों थाबोदोंसो आरोना जारलालै ओमफ्राय जोंहा मिडुला होनना बुंदों आरोना सिंगेला माइ गड मानिबा बेगद बिदिसो जादों होमबा ना बिमा होनदों बिदिसो जादोंब्रा पर्दाजों जादों ओमफ्राय आं लाइक होआखैना लाइन अन होआखै आं अफ खालामदों ओमफ्राय जोंहा जासमिया मिनिबाय आरोना हा मिनिबाय मृदुला जोंहा मा होनखो आमार बिटिआर हय होनना बुंदों बिटिआर हय बिटिआर साला मायाव थुना लाखोब्रा खम जारलालै आखायाबो ओमफ्राय जोंहा जासमिया गाबबाय आरोना आगैया मृदुला मा होनखो
SF मैंने की मैंने की सिंगेला गैया ट्रिट दे बिमा होनना बुंदो दे जागोन दे ट्रिटबाबो जा मिक्सेला मांखो लाइक दानसना होनना बुंदो थेंक इउ मिक्सेल लागो ओमफ्राय जा मृदुला मांखो SM बर' कइसे बुजि फावा कइसे बुजि फावा होनदो आरोना ओमफ्राय जा थाया मा होनखो आप समिता को पहचानती है क्या बोला समिता मतलब यूट्यूबर है थाई समिता ज्यादा याद नहीं है क्या हुआ ओमफ्राय जोंहा सिंगेला मा होनखो सोरनाव गल गल जाखोरा बाजै होनदो आरोना सोरना जाखोब्रा आंनासो जादों नामा आंनाथ' नेट दंमोनलै ओमफ्राय जोंहा SM मा होनखो मिद्रुल क्या बोला होनदों क्या बोला SM ने मिद्रुल ओमफ्राय जोंहा सोरलाब गुमैया मिक्सेल बैनाय साब खालाम दे होनदों मिक्सेल बैनाय साब खालामनोनो सोरलाबखौ ओमफ्राय जोंहा थाया मा होनखो नखय समिता सिनिफाय नोंखौ समिता सिनायबाय होनदों आरोना नोंखौ समिता सिनायबाय होनदों आंखौ सिनायो आरो नाथाय ओमफ्राय जोंहा मिदुला मा होनखो SM टु मी होनदों मिक्सेला अन मृदुला जोंहा मा होनखो SM टु मी फाट खाला कलिजा होनना सोंदो आरोना ओमफ्राय जोंहा सोरलाबा मा होनखो SM बिबोनां सना साब खालाम दे होनना बुंदों सोरलाबा SM साब खालामफिनदों आरोना मिक्सेला जोंहा मा होनखो दे जागोन दे सोरलाब गुमै होनदों ओमफ्राय जोंहा SM मा होनखो मिक्स गुस्थिया एथ' गोजा होनदों आरोना आंनिखौ नुबाय खोमालै होनदो नै मोखां मानि गोजा गासिबो गोजा नै बेखौ बोखारबासो गुफुर नुयो पर्दाजों नुदोंब्रा आंनिखौ गाइसमोन होनलायदो ओमफ्राय जोंहा सिंगेला अके दे बाजै होनदो जोंहा ओमफ्राय जोंहा तुमादु ना सादुआ मा होनखो क्या बोला मिक्सेला मा होनखो जा SM बिजि अन होनदों बिजि अन होनदों सोरलाबा मा होनखो मिक्सेल कमेन्ट हर होनदों सोरलाबा मिक्सेल कमेन्ट हर होनबाय जा जासमिया गैया थोद बाल होननानै मिनिदों आरोना ओमफ्राय थाया मा होनखो हा सिमि माइ ब्लग सिमि माइ ब्लग सिमी माई ब्लॉग को मालूम है मुझे लेकिन उसका एलबी में मैंने कभी गया नहीं है साइड ओमफ्राय जोंहा सिंगेल बया ट्रिट आरोना अके ओमफ्राय जोंहा SM मा होनखो हांख्ले जिउ बोरो होनदों हंख्ले जिउ बोरो होनना बुंबाय मिद्रुला जोंहा मा होनखो रसमा बर' लाइभआव नाय नाखि थाक মই मानखो आनसाबस्क्राइब करि दिसु होनदों रसमा बर' लाइभआव नाय नाखि কৈছে आरोना नाय थिक মই माने आनसाबस्क्राइब करि दिसु बोला ओमफ्राय जोंहा जासमिया मा होनखो लोगोफ्रानो गैया आंना दिनै रावबो फैयाखै र' लोगो लिंहरनि आं होनदों लोगो लिंहरनि आरोना जासमि आगैया दे लिंना लाय दे होनदो ओमफ्राय जोंहा थुम्माया मा होनखो आइ एम श्रीलंका होनना बुंबाय आरोना जोंहा श्रीलंका से हे ओमफ्राय जोंहा मिक्सेला मा होनखो दंलै आलि गोनां SM होनदों ओमफ्राय जोंहा जासमिया ओरैसै आरोना ओमफ्राय जोंहा मृदुला मा होनखो SM टु मी फाट खाला कलिजा होनना बुंदों आरोना
भात खाला खुलि जाना सोंदों जा सिंगेला गैया मांखो होनबा आं मांखो आंनासो गल गल जादों दां लै बाजै होनदों आंनानो जादोंसो नामाब्रा आंथ' मिथिला होनदो ओमफ्राय जोंहा एसेमा मांखो नहीं किया मिद्रुल बोला नहीं किया बोला है एसएम ने ओमफ्राय जोंहा मिद्रुला मानखो सब मैंने की सब मैंने की ओय ओकोमिया कुआ होनदों आरोना सब मैंने की हय होनदों मैंने की हय ओकोमिया कुआ ओमफ्राय जोंहा सिंगेल अन आरोना थेंक इउ आगै लाखिया जोंहा बि होनबाय नामा ओमफ्राय लाखिया गैया हाय आब' होनदों हाय आगै जोंहा मृदुला मांखो एम रियलि आइ लाभ इउ होनना बुंदों आरोना आई लाभ इउ सना बोला रियलि आई लाभ इउ सना बोला है मृदुल ने ओमफ्राय जोंहा बियार आगैया लाइक दान आब' होनदों थेंक इउ आगै बियार थाया जोंहा मानखो सिमि माइ गर्लफ्रेंड जीएफ है बोला ओमफ्राय जोंहा सिंगेला अन आरोना ओमफ्राय मिक्सेला मांखो जोंहा एसएम हारसा हौवा गोसो थोग्रा होनदों हारसा हौवा गोसो थोग्रा होनबाय नै एसएम माबाया मिक्सेला ओमफ्राय जोंहा थाया मानखो सब्सक्राइब कर दिया उनको बोला सब्सक्राइब कर दिया उनको मतलब आपने सब्सक्राइब कर दिया सिमी माई को थाई सब्सक्राइब कर दिया उनको ओके ओमफ्राय जोंहा एसएमा मानखो नो मृदुल आई डो नट लाइक इउ बोला आई डो नट लाइक इउ बोला रे एसएम ने मृदुल ओमफ्राय जोंहा मिक्सेला मांखो बिस बि सना होनदों बिस बे सना लाभ इउ होनदों बे सना लाभ इउ बास नामा बिसखो ओमफ्राय जोंहा मृदुला मांखो बि आर बसुमतारी तुमार कि खबर होनदों आरोना बिआर बसुमतारी कि खबर हुदिसे मृदुल ने ओमफ्राय जोंहा सिंगेला गैया मानखो ओमफ्राय बाजै नोङो मांखो बुंबावनांगौ जाखो होलै होनदों हा मा बुंबावनांगौ जाखोलै जादों ना माब्रा बेहालाय सिंगेला गैयालाय गोजाङाना ओंखायनो मा बुंनो मा मानो जायो खोमालै सिंगेला गैयाबो होनदों ओमफ्राय जोंहा बियारा मांखो फाल मर बोला फाल मर कैसे होनदों मृदुला मांखो एसएम क्या मय हाया मानु सरि एसएम क्या मय बया मानु हय नाकि होनदों आरोना मय बया मानु हय नाकि होनना सोंदों आरोना सिंगेला जा अन आरोना मृदुला मांखो बाय बि र अन ना ओमफ्राय जोंहा मिक्सेला मांखो मिद्रुल एसएम तो लागे जुदि मक फुल एटा रेस रस खुआ मय लिं अच्छा मय लिं लगाय दिम होनदों आरोना ओमफ्राय जोंहा एसएमा मा होनखो जास्ट फ्रेन्ड मृदुल बोला है जास्ट फ्रेन्ड बोला आरतिया जा होनना बुंबाय आरोना ओमफ्राय जोंहा मृदुला मानखौ होनदों आरोना सिंगेला गै आरोना आरति लोगो नमस्कार ना ओमफ्राय जोंहा मिक्सेला एसे होनना मिनिहरदों आरोना ओमफ्राय जोंहा सिंगेला मांखो होनबाय आगैयाबो ओमफ्राय जोंहा मृदुला मांखो एसएम जास्ट फ्रेन्डशिप हे करिबा ना होनदों ओमफ्राय जोंहा एसएमा मांखो You are a good boy, but I do not like you. Just friend मृदुल बोला ओमफ्राय जों एसएमा मानखो सुनि मेक्सेल मेगन गोसा होनना बुंदों रायहरबायनो मेगन गोसा होननानै जोंहा एसएमा ओमफ्राय जोंहा एसएमा मानखो अके मृदुल बोला ओमफ्राय जोंहा मिक्सेलन हे
ओमफ्राय सरि मिद्रुला अ बोला ओमफ्राय जोंहा मिक्सेला मा होनखो थोद फाग्लि माथो एथ' मोजां चान्स दा खोमाना ला मालायबा गोसो थोनो नागिरदों होनदों एथ' मोजां चान्सखौ खोमाना लाना होनो गोसो थोनो नागिरदों होनदों ओमफ्राय जोंहा एसामा मा होनखो मिक्सेल मेरा बयफ्रेन्ड हे मिद्रुल होनना बुंबाय जा मिक्सेला सरि मिद्रुला मा होनखो बि आर बसुमतारी तुमि सरि फात खाला कलिजा होनना बुंदों आरो ना बिआर बसुमतारी मिद्रुला फात खाला कलिजा होनना सोंदों ओमफ्राय जोंहा एसेमा मा होनखो सुनि खान्दुरा मिक्सेल होनदों खान्दुरावसो नामा ओमफ्राय जों मिक्सेला एसे होनदों आरो ना ब्रकेन हियारा जा इदि नायबाय आरो ना अके होनदो मिक्सेला जा मा होनखो एसेम ओरैनो गाबनाङा नों होनदों ओमफ्राय मिनिहरदो आरो ना ओमफ्राय जों एसेमा मा होनखो जान से भी ज्यादा प्यार करते हूँ मिक्सेल बोला जानसी भी ज्यादा प्यार करती हूँ बोला रे ऐसे ने वैसे ब्रोकन अमन का लाइक कर दिया है रे बाबा हम बोला थैंक यू ब्रोकन हियर वैसे मित्र ने मैसेज कर दिया डिलीट बाय मिडल कॉलेज यू डिलीट मैसेज मतलब मैसेज क्यों खाता ओमफ्राय जोंहा एसे मामांखो गोसोखौ दोनमोन गोसोखांदोंमोन नामा मिक्स होनना बुंदों गोसोखांदोंमोन नामा होनो मिक्स ओमफ्राय जोंहा ब्रकेना मा होनखो लं लाइन अनलाइन नाव लं लाइन जाखोब्रा ओमफ्राय जोंहा मिक्सला मा होनखो जादोंना एसेम आंनि गाबनाया होनदों गाबनाया जादोंना जायाखैनो मिक्सेला सोंदों एस एम नाव ओमफ्राय जोंहा एस एम मामांखो मिक्सेल मेरा हे फाटी हे मृदुल बोला ओमफ्राय जोंहा मिक्सेला मा होनखो एस एम भिडिअ बानायनो गाबनायानो होनदों भिडिअ बानायनो गाबनायानो होनना बुंदों आरो ना ओमफ्राय जोंहा मिद्रला मा होनगोन एस एम बर' तुमि बहुद धुनिया हय होनना होनदों आरो ना एस एम तुमि बहुद धुनिया हय बोला मिद्रुल ने मिक्सेला जा एस एम माइ डार्लिं होनना बुंबाय ओमफ्राय जोंहा एस एमा मा होनखो गोसोखांदों नोङो आंखौ नुना मिक्सेल होननानै गाबदों ओमफ्राय जोंहा मिद्रुला मा होनखो तुमि बिया हयसानाखि होनना सोंबाय आरो ना ओमफ्राय जोंहा ब्रकेन हियार आगैया मिनिबाय मिक्सेला जोंहा मा होनखो एस एम नोंखौनो गोसोखांदोंमोन होननानै मिनिदों आरो ना मिद्रुला मा होनखो एस एम तुमि बिया हौवा हय होनबाय नामाब्रा रोङासै लांदो एसे होनना बुंबाय आरोना जोंहा मिद्रुला ओमफ्राय जोंहा मिक्सेला मा होनखो फाटि हांखौ मा होनखो फाटि होनखौ नामा बिस बे फरायनाया होनदों आरोना फाटि हांखो बारा बुजियालाय आङो मिक्सेल फाटि हांखो ना मा बिस बे फरायनाया होनदों आरोना मा पाटि हांखो आं बुजियासै दे मिनिनोसो ओंखारलायलायदो ऐसे माजा मा होनखो हा शादी हुआ है मेरा मिक्सेल ही मेरा पति है बोला ओमफ्राय जोंहा एसे मा होनखो सुनि होनना बुंदों ओमफ्राय जोंहा मिक्सेला मा होनखो मिद्रुल एस एम को ओके मिद्रुल एस एम को चाहिए तो ले लो आदि डिम तुमाक होनदों आरो ना ओमफ्राय जोंहा मिद्रुला मा होनखो एस एम तुमि मक होनखो एस एम तुमि मक कने हुआ फाल फाबो तुमि बिया
हयसा कलिजा होनना बुंबाय नामा खम जारलालायदो मिद्रुला मांखो बियार बसुमतारी तुमि कट गला होनना बुंबाय आरो ना बियार बसुमतारी नाय होनदो ओमफ्राय जा ब्रकेनियार आगैया मोनखो आच्छा पाबिजी हामजा रहा है रे बाबा आज दिल को अच्छा नहीं लग रहा है बुरा मत मानना ठीक है बोला क्या हुआ है रे ब्रोकेन देवर जी ओके कोई बात नहीं ओमफ्राय जोंहा एसेमा मांखो हा मिद्रुल शादी हुआ है बोला है मिद्रुला मांखो मिक्सेल I do not care होनबाय आरो ना ओमफ्राय जोंहा मिक्सेला मानखो एसे मेरे से सिर्फ 9 मान के लिए शादी हुआ है मिद्रुल बोला 9 मान के लिए शादी हुआ है बोला है मिक्सेल ने मिद्रुल ओमफ्राय जोंहा एसेमा मिक्सेल तुमि कि कैसा होनना बुंदों मिक्सेल तुमि कि कैसा होनना बुंबाय आंनासो गल गल जाबाय नामाब्रा आंनासो जामारदों दांहा ओमफ्राय जोंहा मिक्सेला मांगौ ओइ I know you are I do not होनना बुंबाय नामा I do not care that's great होनना बुंबाय नामा रोङासै आंहा होनलायदो बारा रोङालै आङो ओमफ्राय जा एसेमा मा होनखो डिवोर्स होने वाला है मिक्सेल के साथ बोला डाइवोर्स होने वाला है डिवोर्स ओके डिवोर्स होने वाला है मिक्सेल के साथ बोला एसएम ने मिक्सेला जामांखो एसएम बेनो ना नोंना एक्टरा होनना बुंदों एसएम बेनो ना नोंना एक्टरा होनना बुंबाय ओमफ्राय जोङो मिट्रुला मांखो एसएम मिक्सेल टुफारा तु बिया बया দেখা পাই ঐ তাৰ লগত কিয় বিয়া হৈছে होनदो आरोना ओमफ्राय जोंहा सेमद्रुबा हाय होनबाय ना हाय सेमद्रुब ओमफ्राय जोंहा एसेमा मांखो नङा मिक्सेल बेयो नङा होनना बुंदों आरोना ओमफ्राय जोंहा सेमद्रुबा मांखो सपोर्ट मी बोला किसी को जॉइन होना है तो हो सकता है ओमफ्राय जोंहा सेमद्रुबा मानखो हाउ आर इउ होनदों आरोना हाउ आर इउ मैं ठीक हूँ आई एम फाइन आप कैसे हो बोलो ओमफ्राय जोंहा मिक्सेला मांखो मिद्रुल टपरा बिया हले ओय मोर साउथ आफ्रिका बेंगन হয় बाहरिबा नुवारा होनना बुंदों आरोना ओमफ्राय जोंहा एसे मामांखो बे फैया बियानि नावल' फैयो होनदों बियानि नावल' फैयो आरोना बियो सोरबा डिस्टार्ब खालामो नामा एसेम सोरबा डिस्टार्ब खालामो ओमफ्राय जोंहा मा होनखो सेमद्रुबा ब्लू एसेम मेरा हय ब्लू सेम मेरा हय मतलब ब्लू देना है ब्लू को ज्वाइन करने को किसको बोला था ब्लू एसएम मेरा है ओमफ्राय जोंहा मिद्रुला मांखो मिक्सेल तुमार हासबेन्ड हयने हय दे होनना बुंदों आरोना ओमफ्राय मिक्सेला एसएम होनना बुंदों ओमफ्राय ब्रकेनियारा कुछ नहीं हुआ है रे बाबा बोला कुछ नहीं हुआ है रे बाबा बोला है nadarang ano magkipaglalay nadaram rang okay hello me didi you okay didi good morning how are you happiness to
Where are you from? Dede, please tell me. Are you fine? Okay, another mang. Nampi zada good morning. Hello, good morning. मैं इंडिया असम से हूँ, असम बंगाईगांव। मैं ठीक हूँ और आप बताओ आप कैसे हो? मुझे मतलब इंग्लिश बोलना नहीं आती है शायद। तो हिंदी में बोल दिया है। थोड़ा समझ में आया है तो आंसर दे दिया है। ओमफ्राय सेमद्रुबा मांखो एसएम मेरा है हा बोला ओमफ्राय जा सेमद्रुबा मांखो सपोर्ट मी बोला है ब्रोकन आ गया ओके भाभी जी अभी ठीक ठीक बाय बाय बोला ओके बाय बाय ब्रोकन यार मेद्रोला मांखो एसएम मिक्सल टू मी Noton na naton potabo koliza naki na बुंबाय खोमा आरोना रोङासैहाय बारा आंले ऐसे मजा मान के मिक्सेल जान से ज्यादा प्यार करती हूँ तुमसे बोला है ऐसे ने मिक्सेल ओमफ्राय जा मिक्सेला मानखो ओय ओ मिद्रुल तुमाक जुदि लागा মই डाइवोर्स दिम आरो बोला मोजाङै एसे मामांखो डिस्टार्ब खालामग्रा मेरला दं बाल होनना बुंदों बेरायनो हाया नामालै एसेम जाल्लालै बिदि थाबा होनदों ओमफ्राय जोंहा मिन्टुला मा होनखो मिक्सेल तय मिया मानु हय नाखि होनदों मिक्सेल तय मिया मानु हय नाखि होनना बुंबाय आरो ना मिट्रुला मा होनखो मिक्सेल कलिता दारो कलिता दारु जाति हय ओमफ्राय जोंहा मिट्रुला मा होनखो आमाय अकमिया मानहु हय आमी अकमिया मानु हय होनदों आरो ना ओमफ्राय जोंहा आलस्राङा अफिसियेल ब्लगा हेलो गुड मर्निं मेडाम दों हेलो गुड मर्निं हेलो ओमफ्राय जोंहा के एला हाय होनना बुंबाय आरो ना हाय हेलो गाइस कौन है प्लीज अगर कोई नया आया है तो मेरे चैनल से भी ज्वाइन हो जाओ सब्सक्राइब करो लाइक करो ओमफ्राय जोंहा ऐसे मामान को हाँ मिड्रोल मिक्सेल दूसरा लेने वाले हाँ मिट्रोल मिक्सेल दूसरा लेने के लिए बोल रही है बोला है एसएम ने ओमफ्राय जोंहा नादाराम राङा मंखो यस दीदी आई एम गुड ना ओके ठीक है ना आपी माय नेम इज नाद्राम रियान यू डू नॉट नो दीदी वेयर आर यू कैन यू रिक्वेस्ट some me and tell me your detail मुझे इतना भी इंग्लिश नहीं आती है ओके क्या बोला था यस दीदी आपका नाम नाद्राम राइन है ओके और क्या बोला था रे ओके मैं अभी कहाँ से लाइव दिया बोला ना मैं अभी असम बोंगाईगांव से मतलब लाइव दे रही हूँ मैं टाइटेल पुसाय क्या बसुमतारी ओमफ्राय जोंहा मिट्रोला मांखो एसएम तुमाक मर आने ओय नागालेण्ड तुमी आरो जाति हय होनदों आरो ना ऐसे मजा मांग मित्रुल आप क्या बोल रही हो मैं समझ में नहीं बोला समझा नहीं बोला है मित्रुल आप क्या बोल रही हो मैं समझा नहीं बोला एसएम ने सेम ध्रुवमन का एसएम मेरा है
जान से ज़्यादा प्यार करता है बोला SM को सेम ध्रुवा बोला बुंबाय आरो ना SM सेम ध्रुव ने बोला है SM मेरा है बोला मतलब SMD आ मन के हेलो न्यू फ्रेंड जॉइन मी बोला न्यू फ्रेंड जॉइन मी बोला कौन है गाइस SMD मा खबर होनदों खबरा मोजाङैनो दंथ'यो ओमफ्राय जोंहा ओमफ्राय मिक्सेला मांखो माबानो थैनोबो आयु जाबाय खासिगोननो खासिगोननो फैलानो बङाइगाव फैबानो बाला होनदों जायानो बुंदों होनना माबानो थैनोबो आयु जाबाय मांखो जाबाय बङाइगाव फैबानो बाला जायानो मा लिरखोब्रा बुजियासैलांदो SMD आ जामानखो मा ओंख्रि जाखो आब' सरि SMD अके मा ओंख्रि जाखो आब' ओंखाम जाथ'वाखैनो आगै संथ'बावाखैनो ओमफ्राय जोंहा मृदुला मा होनखो मय कलेजा दारु जाति हय मय जेनेल हय जेनेल हय होनबाय नामा मा मावबाय थाखोब्रा टेबोलालाय आंना नांथाबाय नामाब्रा जा रतन नुजाफैनो हादों आरो ना हाय होनबाय ना हाय रतन ओमफ्राय जा एसे मामानखो मिक्सेल क्या बोल रही है रे ठीक से बोलो होनदों ना क्या बोल रही है ठीक से बोलो बोला SM ने जा SMD मानखो नमस्कार रतना हेलो होनबाय आरो ना जा रानिया मानखो लाइक 24 होनदों जोंहा थेंक इउ रानि बिमा सना ओमफ्राय जोंहा SM मानखो अ आतसा हय नेहि मिद्रुल होनदों ना ओमफ्राय जोंहा मिक्सेला मांगै SM लागायलायनोसै दे बिकेनाव कमेन्ट लागायलायनोसै बिकेनाव कमेन्ट होनबाय नामा मिद्रुल मांगै जोंहा SM हाम कलिता बरो जात हे हाम कलिता जेनेल हे होनदों आरो ना ओके रानिया जा अन थेंक इउ रतना मानके जा हाय बाजै गुड मर्निं दाना गुड मर्निं रतना गै ओमफ्राय जा मिद्रुला मानके SM तुम सोता जाती है SM तुम सोता जाती है बोला मिद्रुल ने मतलब ओमफ्राय जा SMD आ मानके मा मुङा आब' नोङो माबाफोर मावो नामा होनदे आं जेबो मावा आगै ओमफ्राय जोंहा SM मांखो रुक खोल आया है बोला है रुको खोल आया है बोला है ओमफ्राय जोंहा रतना मानखो रतन कुमार फ्रेंड जयन मी बोला है रतन कुमार फ्रेंड जयन मी बोला कौन है मतलब रतन कुमार से ज्वाइन हो जाऊं ऐसे मजा मका मिद्रुल मैं हिंदू है बोला है ओमफ्राय जोंहा मिद्रुला मांखो रानी तुमार की खबर कलिजा होनदों रानी तुमार की खबर कलिजा बोला मृदुल कलिजा ने ओमफ्राय जोंहा रानिया अन थेंक इउ SMD आ जोंहा SMD आ जोंहा मा ससमा हरबाय आरो ना ओमफ्राय जोंहा रतना मानखो SMD फ्रेंड जयन मी बोला है रतन ने मिद्रुला मानखो SM तुम बोरो सता जात हे होनदों ओमफ्राय जोंहा SMD आ मानखो ब्लु होलाय आब' होनना बुंबाय जोंहा आगैया होबाय आङो ब्लु होबाय आङो SMD आगै ओमफ्राय जोंहा रानि अन हे रतना जोंहा मानखो रानि संगी जयन मी होनदों ना रानि संगी जयन मी बोला रतन ने SMD आ जोंहा मानखो रतन वेट होनदों ना मिद्रुला मानखो बिके तुमी बुजि पावा नाय कलिजा होनदों मैं एकय बुजि पावा नाय होनदों आरो
Moyo komiao nazane re. Bisike nazane. Moyo ekoয়ে বুজি পোৱা নাই এনে পৰি পৰি দিছো আৰু না হৈছে না হোৱা নাই এইটো মানে নাজানে হলিও নহলিও অলপ অলপ পৰি দিছে ओमफ्राय जोंहा मा होनखो रानिया कमेन्ट खालामना दोन रतनदो रतन कमेन्ट खालामना दोन रानि सोंगिनाव बेक हरगोन बे ओमफ्राय जोंहा रतना मा होनखो मिद्रुल फ्रेन्ड जयेन मी होनदो आरो ना मिद्रुल फ्रेन्ड जयेन मी बोला रतन ने मिक्सेला जोंहा मा होनखो एसएम दाउलेब आंनि जिउ नोंखौ गदायाव लानो हायाबा आंबो मिक्सेल नङा बाला होनना बुंबाय ओमफ्राय जोंहा रानिया मा होनखो अन आरोना जोंहा थेंक इउ रतना जोंहा मा होनखो एसएम बाजै मा खबर होनदों रतना सोंदों एसएम मा खबर होननानै ओमफ्राय जोंहा मिक्सेला रानि जाखांबाय सना होनना बुंदों आरो ना मिक्सेला रानि जाखांबाय सना होनना सोंबाय ओमफ्राय जोंहा नादारन हेल' दिदि वेलकाम होनना बुंबाय आरो ना Food. Eating food didi. Have you can and eating darna please request me and tell me didi what you do now did I work in Assam then hello welcome didi होनना बुंबाय ना ओके eating food didi ना अभी खाना नहीं मतलब नहीं खाया है अभी ओमफ्राय इंग्लिश भी इतना नहीं आती है रे भाई ओमफ्राय जोंहा मतलब आती नहीं है ओमफ्राय जोंहा मिडला मा होनखो बिके कलिता बारा जान बिके कलिता बारा जात हे फ्रेंड होनबाय बारा जात हे फ्रेंड बोला क्या क्या बोल रहा है ले सता बदा ओमफ्राय जोंहा एसएमआ मानखो खबर गैया होनदों खबर गैयानो ओमफ्राय जोंहा रतना मानखो ब्लु हरलाय बाजै होनना बुंबाय आरो ना हरबाय आङो ओमफ्राय जोंहा रानिया मानखो मिक्सेल संगासिनो होनदों संगासिनोनो एसएमआ र' दे दसे होनना बुंबाय जोंहा दे ओमफ्राय जोंहा मिद्रुला मानखो हाम कलिता जानेले हे हम कलिता बहुत बड़ा जात हे होनना बुंदों आरो ना ओमफ्राय जोंहा एसएमडिया मा होनखो रतन साब खालामबाय माथो आंजों गैयाबा साब खालामना हो होनदों एसएमडि ब्लगा मा होनो रतन साब खालामखानाय होनदों साब खालामखानायनो एसएमडिया रतन नोंखौ इनिफ्राय एसएमडिनिखौ माने साब खालामाखैबा नोंबो साब खालामनो थिनबाय आरो ना रतन नोंखौबो साब खालामनो थिनबाय एसएमडिया ओमफ्राय जोंहा रानिया ओमफ्राय मिद्रुला जोंहा मा होनखो एसएम तुमाक हिंदू होय क्यों तुम तो सता जात हे होनदों आरो ना ओमफ्राय जोंहा मिक्सेला मा होनखो आयु जालालै लागायना थांबा जायानो ओमफ्राय खारला बायदोंनो बुजाला बायो खाथ्रा आयै जाला बुजासै हम जाला ओमफ्राय जोंहा सोनेला हाय डियार फ्रेंड गुड मर्निं दाना हाय सोनेल फ्रेंड गुड मर्निं कैसे हो ओमफ्राय जोंहा मिद्रुला मा होनखो रानि तुमि फाट खाला कलिजा होनना सोंदो आरो ना मिद्रुला रानि मिद्रुला मा होनखो जोंहा रानि तुमार कि खबर कलिजा होनना बुंबाय आरो ना रानि की खबर हुदिसे आरो कलिजाने ओमफ्राय मिद्रुल कलिजाने रानिया मा होनखो जोंहा अन आरो थेंक इउ ओमफ्राय जोंहा मिक्सेला मा होनखो बिके सना नोङो आंनावनो फैदोलै होनदों आरोना लानोसै आङो नोंखौनो अके होनदो जागोन दे होनदो
नेना थादो नों आंखौ सना होनदो ओमफ्राय जोंहा रसमाया मा होनखो आब' मा ओंख्रि जाखो होनदों आरोना ओंखामखौनो जाथ'वाखै रसमा आगै संथ'बावाखैना आरोना ओमफ्राय जोंहा रानिया अन आरोना थेंकिउ ओमफ्राय जोंहा एस बसुमतारी मादै नुजाफैनो हादों लाइक होबाय दे आबै सना होनदो थेंकिउ मादै मैया मा होनो बिब'जों सानसे माबायाव थांफानानै बेंकआव थांफानानै एकदम एलबिखौनो गिदिंनो हायाखै आङो मादै ओमफ्राय थांनो हायासै आरो नोंनि लाइफआवबो नै ओमफ्राय जोंहा मा होनखो मिद्रला रानि सोंगि रियेलि आइ लाभ इउ कलिजा होनदो आरोना ओमफ्राय जोंहा निदाना लाइक दान फ्रेन्ड थेंक इउ फ्रेन्ड मैया एलबियाव थांनो हायासैलै निदान फ्रेन्ड नोंनियावबो ओमफ्राय जोंहा एस एमआ सरि एस मादैया मा होनखो मा खबर होनदो आरोना खबरा मोजाङैनो दंथ'यो मादै ओमफ्राय माबोरै दं नोंहा ओमफ्राय एस एम जा मादैया मा होनखो आंखौ ब्लु हो होनना बुंदों ब्लु होबाय आं मादै ओमफ्राय जोंहा मिक्सला मा होनखो रानि जानुवारियाव नोंसिनिखै पार्टि जानो थांगोन दे होनदों माबाया मिक्सेला जानुवारियाव पार्टि जानो फैनो आरोना ओमफ्राय जोंहा निदाना मा होनखो फ्रेन्ड आंहा दासो दे होनदो जेबो नङा दे निदान फ्रेन्ड सोलाबा बिदिनो मालाबा आरोना जा रानिया अके फै मिक्सेल होनबाय मिद्रिला मा होनखो एस बसुमतारी तुमार कि खबर कलिजा होनना बुंबाय मिद्रल ने हुदिसे मादै कि खबर कलिजा होनदों ओमफ्राय जोंहा एस मादैया जेबो नङा आबै सरि आदै होनना बुंदों आरोना जेबो नङा होनबाय जोंहा ओमफ्राय जोंहा फुंजाया हाय आब' सना होनना बुंदों आरोना हाय आगै फुंजा ओमफ्राय जोंहा निदाना मा होनखो होखायाखै आं मैया हराव फ्रेन्डदों हराव होआखै आरोना ओमफ्राय जोंहा मिक्सला मा होनखो रानि नोंसिनाव थाहैगोन साननै सिगां दे होनदों साननै सिगां थाहैनो आरोना रानि नोंसिनाव मिक्सेला रानि अके ओमफ्राय जोंहा मिद्रुल कलिजाया मा होनखो रानि मिक्सेल लगत लायेन मारि आसा नाकि होनदों आरोना मिक्सेल लगत लायेन मारि आसे नाकि होनना बुंबाय नै आइया टाइमाबो फात्ता मोनलायालै माला खारो जा फाग्लालै टाइमा ओमफ्राय जोंहा रानि मिक्सेल ओमफ्राय जोंहा मिक्सेल अन निदाना मा होनखो बाजै सना सोंगि जाखांबाय नामा होनना बुंदों निदाना ओमफ्राय जोंहा फुंजा बर'आ आब' अबेनि नों होनना बुंदों आरोना आंखौ आरोना आङो मा होनो बङाइगाव फुंजा आगै बङाइगाव थायोसो आरोना आङो ओमफ्राय जोंहा मा होनखो मिक्सेला अन ओमफ्राय जोंहा एस मादैया मा होनखो दा एसे उनाव आंबो एलबि होबा फै दे बयखौबो हांख्राय हरनाय थाबाय दे होनदों एस बसुमतारिया दा दसे उनाव एलबि होगोननो माने सोरबा सोलाबोबा लेंदों आरोना बयखौबो सोर सोर सोलाबो ओमफ्राय जोंहा मिद्रला मा होनखो मिक्सेल तय मिया हय मिया मानु दरे दुरे थाकिबा होनना बुंबाय आरोना दुरे थाकिबा होनना बुंदो मिक्सला जा अन आरोना निदान फेरेना जा मिक्स फाय होनना बुंबाय मिक्सला जा आइ मा जाखो बेलाय अरे मा पिक्सार जाखो होनदो मिक्सेल होनदो ओमफ्राय जोंहा एस मादैया मा होनखो मिद्रुल मोजां सना होनना बुंदों मोजांनो एस मादैनियाबो मिद्रुल ओमफ्राय जोंहा रानिया मिक्सेल अके जागोन दे होनना बुंदों रानिया ओमफ्राय जोंहा मृदुला मा होनखो मिक्सेल बेयाव कमेन्ट बया कमेन्ट दिसे होनना बुंदों आरोना ओमफ्राय जोंहा फुंजा बर'आ मा होनखो ए
गथ'आ खैजन दं होनना बुंदों। गथ'आ माने सासे आरोना, फिसाला सासे दं फुंजा। ओमफ्राय जोंहा रानिया मानखो निदान आगै संगासिनो जाथ'वाखै आं होनदों। संगासिनो आरोना निदान जाथ'वाखैनो। ओमफ्राय जोंहा लगन डु इउ स्पिक इंलिश होनना बुंबाय आरोना। मुझे इंग्लिश नहीं आती है, आई डोंट नो इंग्लिश। ओमफ्राय जोंहा मांखो रानिया खामानि मावदों बेखायनो कमेन्ट बारा लिरनो हायाखै आं होनदों। जेबो नङा दे रानि, मिन्थिखायो आङो। दाबायदि टाइमाव संनाय खावनाय आरो बिदिनो माबा माबि खामानि थायो आरोना बिरादनो। ओमफ्राय जोंहा हिन्जावफ्रा आरो मा होनो गथ' गोनां मानसिफ्रा बिराद खामानि थाखायो ओरैबाबो मावला जोबा आरो। मिद्रिला जामांखो मिक्सेल तुमाक बया कमेन्ट मिक्सेल तुमाक बया कमेन्ट दिसे कलिजा साबा होननानै बुंदों आरोना। मग कैसे आरोना। मिजा रटना मानके मिक्सेल फ्रेन्ड मा खबर होनना मिनिबाय। ओमफ्राय जोंहा एस बसुमतारी मादैया मिद्रुल फाल आसु दे होनना बुंदों। फाले आसु दे कैसे आरोना एस बसुमतारी ने मिद्रुल। ओमफ्राय जोंहा मिक्सेला बिके नानि आङो सुपारबो मांखो सुपार BS सो कमेन्ट खालामगासिनो होनना मिनिदों आरोना। आच्छा सुपारसो आरोना। मिक्सेलनिजों कमेन्ट खालामदो आरोना। दे जेबो नङा दे। ओमफ्राय मिक्सेला मानखो बिके नानि आङो सुपार BS सो कमेन्ट खालामगासिनो होनना मिनिदों। दंहैयो आरोना मिद्रुला मांखो रानि मा खबर सना होनदों आरोना। रानि मा खबरनो सना। सिमद्रुबा मानके मेरा नया वीडियो आया है आप देखा क्या होनदों। मेरा नया वीडियो आया है आप देखा क्या। मुझे बोला क्या सेमद्रुप, मतलब नया वीडियो डाला है। ओके मैं देखूंगी सेमद्रुप, 2 दिन टाइम नहीं मिला है। मैं मतलब आज देखूंगी मैं टाइम निकाल के। ओमफ्राय रानिया मानके जा मिद्रुला मिद्रुल बाहाल फाल खबर मर कैसे आरोना रानि ने। ओमफ्राय जा फुंजाया मानके दे होमबा ना आब' होनदों। दे आगै दे। ओमफ्राय जा निदाना मानके जाथ'वाखै होनबा बाजै सना सोंगि आंहाबो खामानिसो मावबाय थादोंलै होनदों निदाना। जाथ'वाखै नामानो आरोना। ओमफ्राय खामानि मावगासिनो निदानाबो। मिद्रुला जामांखो रानि होनना बुंदों आरोना। मिक्सेला जा अन आरोना SMA अन थेंक इउ गासिबखौबो। रटना जामानखो एस बसुमतारी फ्रेन्ड साबधान कमेन्ट चेक बेक खालामदो प्लिज होनदों। एस बसुमतारी मादै नोंखौ रतन मुसाहारिया साब खालामबायनो आरोना। ओमफ्रायो बेक साब हरफिननो थिनबाय आरोना, साब खालामफिननो थिनबाय। ओमफ्राय जा रानिया मानखो अके निदान माव आगै होनना बुंदों। ओमफ्राय जा मिद्रुला मानखो रानि तुमि फाट खाला कलिजा होनना बुंदों आरोना रानिखौ। ओमफ्राय जा एस बसुमतारी मानखो अन आरोना मादैया। ओमफ्राय निदाना मानखो जा निदान रानिया मानखो जा नाय खावा कलिजा होनना बुंदों। खावा नाय कैसे रानि ने। मिद्रुला मानखो जा रश्मा बर' तुमार की खबर कलिजा होनदों। रश्मा तुमार की खबर कलिजा मृदुल ने पूछा है। निदाना जा अन है। मिद्रुला मानखो रानि क्यों खावा नाय होनना बुंदों आरोना। ओमफ्राय जा एस मादैया मानखो सुपार होनना मिनिहरदो जानै एस बसुमतारी मादैया। निदाना जा अन आरोना फ्रेन्डआ। एस एमा जा मानखो मिक्सेल क्या मैं मिद्रुल को प्यार कर सकती है क्या होनना सोंदो आरोना। ओमफ्राय जा मिद्रुला मानखो एस बसुमतारी तुमि फाट खाला कलिजा होनना सोंदों। एस बसुमतारी तुमि फाट खाला ना नाय हुदिसे माने मिद्रुल ने मादै। ओमफ्राय जोंहा निदाना मानखो दं आङो फ्रेन्ड खामानि मावबाय थादों दे होनदों। खामानि मावदे दे मावबाय था दे निदान फ्रेन्ड। ओमफ्राय जोंहा निदान फ्रेन्ड ओमफ्राय रानि निदाना मानखो अनलाइन आरोना।
ओमफ्राय जा एस मादैया मानखो मिद्रुल आङो जाखांबाय होनदों आरोना जाखांबायनो मिद्रुला मानखो एस बसुमतारी तुमार इउटुब चेनेल साबस्क्राइब करि दिसु कलिजा होनदों एस बसुमतारी मादै नोंनि चेनेलखौ मिद्रुल कलिजाया साब खालामबायनो ओमफ्राय जा मिक्सेला मानखो एस बसुमतारी आबै दिनहै बेदरजों साहा लोङाखै नामा हा हा होनदों दिनै बेदरजों साहा लोङाखै नामानो आरोना मिक्सेला सोंबाय ओमफ्राय जा एसएमआ अन रानिया जामानखो अन मिद्रुला मानखो रसमा तुमि फाट खाला कलिजा होनना सोंदों रसमाखौ रसमा नाय नाखि होनदो एसएमआ अन मिक्सेला जा अन बिकासआ गेजा नायफैबाय नायखोमा फैबाय होनदो मिद्रुला जा मानखो रानी तुमार बयफ्रेन्ड आसा नाकि होनना सोंदो आरोना बयफ्रेन्ड आसा ना नायहैदिसे मिद्रुल ने रानी एसएम बसन्ता एस मादैया मानखो दे मानखो खालामनानै सिङाव हाबनानै लाइक कमेन्ट हो आगै फै होनदों खालामनानै लाइक कमेन्ट होनदों आरोना सिङाव हाबनानै लाइक कमेन्ट हो आगै होनदों आरोना एस बसुमतारी मादैया रानि जाहा अन ओमफ्राय जा एस एम मादैया अन ने मिक्सेला जा मानखो मा मिक्सेल बेलाय मिक्सेल कमेन्ट खालामाखै थ' आंसो कमेन्ट खालामदों सुपार बिएस अन होन साला मा होनो नामानि मिक्सेलबा बोरै सुपार होनगोन दे जाल्ला दे ओमफ्राय जोंहा बिकास अन ओमफ्राय जा मा होनबावनांगौ आं सुपार सोनोसै होनबा खम जाल्ला होनदों सुपार अन ओमफ्राय जा रानिया मानखो अन मिक्सेल अन ओमफ्राय जा खोर बि एमआ मानखो फावदुर होनना बुंदो आरोना बुंदो दे खोर बि एम ओमफ्राय जा एसेमा मानखो ओइ सुनि सुपार मिक्सेल हंख्लेया बोरो होनदों हंख्लेया बोरोनो सोंदों जानो एसेमाबो सुपार ओमफ्राय जा मिद्रुला मानखो रानि रियेलि आइ लाभ इउ कलिजा होनना बुंदो आरोना ओमफ्राय जा मिक्से सरि सुपार अन एसा जा मांखो मादैया दिनहैबो लोंनांदों दे लोंदों दे नोंसो फैयाखै आंनाव होनदों मादैया दिनैबो लोंदोंनो आरोना ओमफ्राय नोंसो फैयाखै आंनाव होनबाय जोंहा मादैया एस मादैया ओमफ्राय बिकासआ बाजै रानि मा खबर होनदों बिकासआ बाजै रानि मा खबर होनबाय एसा जा मांखो मिनिबाय आरोना मादैया ओमफ्राय जा रानिया अन ओमफ्राय जा मिद्रुला मांखो एस एम तोर मिया तु मिया मांखो मिया तु थपरा तु फाया देखा फाइ बे होनना बुंदों मैफिन para एसएम तोर मिया बयफ्रेन्ड टु होनबाय नामाब्रा बुजियासैला मिद्रुल ओमफ्राय जा रानिया मानखो एम जे जि बिकास सरि मोजां बिकास आगै होनना बुंदों रानिया सोंगियाबो मोजां बिकास आगै होनना बुंबाय आरोना जा मिद्रुला जा मांखो रानि तुमार नाम्बार टु कमेन्ट करि दिबा कलिजा होनदों रानि तुमार नाम्बार टु कमेन्ट करि दिबा कलिजा होनना कइसे आरोना मिद्रुल ने बिकास आगैया जा बाजै रानि मा ओंख्रि होनदों बाजै रानि मा ओंख्रि होनो बिकासआ सोंदों आरोना निदान फ्रेन्डआ अन जा ओमफ्राय मिक्सेल सुपारा मानखो एस एम बाजै मिक्सेल टयलेटआव माबा माबि खालामहैदों खोमालै होनना मिनिदों आरोना ओमफ्राय जा निदान फ्रेन्डआ अन आरोना मिद्रुला मांखो रानि तुमि मग फाता दिया फात्ता दिया नाय किय होननानै गाबबाय खान्दिसै आरोना रानि तुमि मग फात्ता दिया नाय किय होननानै खान्दिसे ओमफ्राय जा मिद्रुला मांखो एस एम तुमार मिया
Bikari hoinaki होनदों SM tumar mia Bikari hoinakin होनबाय नामा मिद्रुल ओमफ्राय जा रानिया मा होनखो बिकास आलु मुला टमेट' लाब्रा आरो दाउ रोसि आगै होनना बुंबाय माबा रानिया जा मा होनखो कलिजा बलके हार दिसे माने कलिजा ओमफ्राय जा एसएमा मा होनखो मिडुल आप क्या बोल रही है बोला है एसएम ने मिडुल आप क्या बोल रही है बोला है मिडुला मा होनखो रानि নহলি मोर नाम्बार 2 कमेन्ट करि दिम दे कलिजा होनना बुंदों आरोना ओमफ्राय जा बिकासआ मा होनखो ए बाजै रानि गोथावथार माथो आलासि जाहैजागौमोनलाय होनदों ओमफ्राय जा मिक्सेला अन सुपार मिक्सेल अन बिकासआ मा होनखो बाजै एलबि मालिक दाउ मा होनखो दाउखौ मोनफिनबाय नामा खारनिया होनदो मासेखौ मोनासै गिदिंबाय थायो ओमफ्राय बेयावनो बिकास आगै दंफां सायावसो थायोमोननो ओंखायनो मोना सैथान मासे मोनबाय मासे मोनासै ओमफ्राय जोंहा एसमादैया मा होनखो अन एसमादैया अन ओमफ्राय जोंहा मिक्सेला मा होनखो मिक्सेल सुपार अन एसमादै अन रानिया मा होनखो ओं एसे आगै बिकास होनना बुंदों आरोना निदानफ्रे ना मा होनखो फिफासा फाय मा खबरलै फाय होनदो बिफासा फाय मा खबरलै फाय होनबाय निदाना ओमफ्राय जोंहा मिद्रुला मा होनखो मुजे फ्रेन्ड साइये होननानै खान्दिसे आरोना मुजे गार्लफ्रेन्ड साइये ओमफ्राय जोंहा एसे मादैया अन ओमफ्राय निदान अन अके रानि अन थेंक इउ एस मादै अन हे थेंक इउ निदान अन थेंक इउ मिक्सेल अन सुपार अन ओमफ्राय जोंहा एस मादै अन थेंक इउ सबको थेंक इउ निदान एस मादै थेंक इउ सबको थेंक इउ मिक्सेल अन नै ओमफ्राय जोंहा सुपारा मा होनखो नै एबार मिक्सेलनो होनोसै दे आं होनदों नै एबार मिक्सेलनो होनोसै दे आं होनना बुंबाय नै ओमफ्राय जोंहा निदान फ्रेन्डआ अन आरोना अके सेमा जोंहा मा होनखो अन आरोना थेंक इउ रानि अन हे बिकासआ मा होनखो मालाबा हमना लायनांगोन बाजै दाउखौ मासे होनदों मालाबा लांफै दे मासे होनदो दाउआ मोजांथारमोन माने खाना दोनदों मानो होनलायदो ओमफ्राय जोंहा निदाना मा होनखो अनलाइन होनबाय ना मिक्सेला जा अन थेंक इउ मिड्रुला जा मा होनखो मुझे कोई प्यार नहीं करता है मेरा कोई अपना नहीं है बोल के रो रहा है ओमफ्राय जोंहा एसएमआ अन थेंक इउ मिक्सेल सुपार अन थेंक इउ आइ बांद्रायसो होनोसै नामाब्रा आंनालाय बांद्रायसो जानोसै नामा रानि अन गोबाव होबाय आङो जा रहित नुजाफैनाय आरोना आफा बिजि होनना बुंबाय आरोना जा ओमफ्राय हेलौ देबरजि रहित बिकास आंखो आङो नायखोमाबाय थाखादों बाजै दाउखौ नों खावना नायनायखौ खेवना नायनायखौ नायखुमाबाय थाखादो आरोना बिकास आगैया बादावलायदों दाउखौ खेवनानै बारगासिनो बारबायना मालाय आल्लाखासो ओमफ्राय जोंहा रानियाव आरोना बिएमआ जामानखो समखौनो मोनलालै पाउदार नायनोनो
नोंखौ होनदों जेबो नङा दे खोरबिएम मा होनो खामानि बेस्थ' थायोना जेबो नङा ओमफ्राय जोंहा एस मादै अन हे रानि अन हे रहिदा जामानखो महन्तको बुलाव अभी नहीं है बाहर में गया हुआ है ओके रोहित मुझे लगा कोई और है ओके मन तो नहीं है बाहर में गया है ओमफ्राय जोंहा एसा मानखो निदाना मानखो जा अन मिद्रुला मानखो जा তোমার পন্তি আশা যদি মোক পতাই দিবা কলেজা বহুত কেয়াৰলম না মোক কৈছে আৰু না পন্তিটো আছে মোৰ ओमफ्राय जा एस मादे अन हे रानी अन हे निदान अन हे थेंक यू एस मादे अन हे थेंक यू अन हे थेंक यू सबको मिक्सेला जामांखो मा जादों फान्थावस्रिफोर आरोना मिक्सेला मा जादों फान्थावस्रिफोर होनना बुंबाय जा मिक्सेला रानिया जा अन हे ओमफ्राय जा एस मादैया आदै आङो दोनथ'नोसै दे होनदो दे मादै आंबो दोनखासिगोन जेबो ओमफ्राय जोंहा निदान अन थेंक इउ मिद्रुला जामांखो আজিকালি सब ছোৱালী ধুনীয়া আৰু পইচা চাই ভাল পায়ো কোনো ছোৱালী ভাল মন চাই ভাল নাপায় होनना बुंदों आरोना दुनिया आरो मागो आजिखालि जा सब ছোৱালী ভাল पाय पैसा चाय ভাল पाय ऐसा है ओमफ्राय जोंहा मांखो निदान आदै आं अके ओमफ्राय जोंहा इदि बेरना मिद्रुला एस एम सरि एस मादैया मा होनखो आंबो एलबि होनोसै आदै होनदो दे होदो दे ओमफ्राय जोंहा रहिदा मा होनखो हम पी घर पे ही छुट्टी में गया है क्या रोहित छुट्टी में है ओके घर में है रानि अन हे निदाना जामानखो अनलाइन एस मादैया मानखो बयखौबो आंनि एलबियाव फैनो थाबाय मानखो फैनो थाखाय हांख्रायनाय थाबाय आं हांख्रायनाय थाबाय दे होनदों नैबे एस बसुमतारिनि एलबियाव सोर सोलाबो थांनो थाखाय हांख्रायबाय आरोना मादैया ओमफ्राय जों कुसुमा लाइकल' होनदो जेबो नङा दे कुसुम आंबो थांनो सोलाबाखै जेबो नङा दे थेंक इउ लाइक ल'बाबो जायो ओमफ्राय निदान कुसुमा जावन हे थेंक इउ ओमफ्राय जा कुमारा मानखो हाय डियार सिस्टार हाउ आर यू होनदों ना हाय डियार कुमार आई एम फाइन मतलब मैं ठीक हूँ आप बताओ आप कैसे हो कुसुमन है थेंक यू मिक्सेला निदान निदाना जा कुसुम बाजै सना मा खालामदों होनदों मा खालामदोंनो आरोना निदाना सोंदों कुसुमन हे कुमारा जोंहा आर इउ गुड होननानै बुंदों आरोना नमस्कार खालामदों आरोना जा कुमारा अके मैं पिटिक हूँ कुमार ओमफ्राय जा कुसुम अन हे मिक्सेल अन हे एस मादैया आंखौ कुसुम आङो होफिननोसै दे आनै एलबिखौ होनना बुंदों होफिननोसैनो कुसुम लोगो माबाया एस मादैया ओमफ्राय जोंहा बेवाइ गुन्दा मा जादों माखो फान्थ नाम
बेवाय दाना मा जाखोब्रा फरायनायासो मिस्टेक ना नामालाय कारेक्ट जाखोब्रा मा जादों बेवहा मा होनखोब्रा बेवहाय नामा कुसुमा जामानखो निदान नै खामानि मावदों आं होनदों खामानि मावदोंनो कुसुमा निदान ओमफ्राय रानि अन जोंहा मिदुला मा होनखो मय गार्लफ्रेन्ड मय GF नाफाम होनना बुंदों आरो ना GF फावानाय मिक्सेलन हे कुसुमा जा एस आनै हो दे होनना बुंदों ओमफ्राय जा मिक्सेला मा होनगो होनो थिनदों कुसुमा एस मादै ओमफ्राय जा मिक्सेला आं बिजि दे थाथ' सुपारसो कमेन्ट खालामनाय होनना बुंदों दे आंबो दोनखानोसै दे जेबो नङा दे मिक्सेल आरो सुपार ओमफ्राय जोंहा बेवाया मा होनखो आगै आंनि सना लाइक दा होनना बुंदों जोंहा सोर जाखोब्रा थेंक इउ लाइक होनायनि थाखाय मिदुला जा मा होनखो एफ निपदि तुमाक मय एटा कटा कम होनदों ना फ्रेन्ड अके फ्रेन्ड तुमाक मय एटा कटा कम बोला ना इसा अके रान कि खबा खोजेसे होनलायदो आरो ओमफ्राय जोंहा रानिया अन ओमफ्राय जोंहा सोरमोन कुसुमा मा होनखो लोगोफोर आंना मन' जाबाय नोंसिनि अननायावनो थेंक इउ बयनिसिमबो होनदों कुसुमनिया मन' जाबायनो लोगोफोर बयखौबो थेंक इउ होनहरबाय आरो ना नोंसिनि अननायावनो मन' जाबाय होनबाय कुसुमा जा अन कुसुमन हे थेंक इउ लोगो थेंक इउ ओमफ्राय जोंहा कुसुमा लोगो अन मिदुला मा होनखो फ्रेन्ड दुनिया নহলি आरो पैसा नाताके मानहु নহয় नाকি बिदिनो ऐसे क्यों मतलब खांदिया से मिदुल फ्रेंड दुनिया নহলি মানুহ হয় ধুনীয়া নহ'লেও পইচা নাথাকিলেও মানুহ হয় কিয় নহয় ओमफ्राय रानिया मा होनखो अन थेंक इउ बेवाया जा मा होनो कुसुम आंनि सना होनदों कुसुम आंनि सना होनबाय जा बेवाया सोर जाखो मिद्रुला मा होनखो মই কোনো ছোৱালী নাপাই ভাল কথা কব নৰো কাৰণে ভাল কথা কব নোৱাৰো কাৰণে অলপ বোবা হৈ karena অলপ भाबा होय अच्छा करना होननानै एसे बोलके र' रहा है ओमफ्राय जोंहा दैथुना गैयाहाय बाजै होननानै ओरैसो होनदों कुसुमा जोंहा मानखो बेवाय सना होनना बुंबाय आरोना जोंहा ओमफ्राय जोंहा जिउनाङा लाइक दा होनदों थेंक इउ कुसुमा बाय बाय लाबाय जोंहा बाय बाय कुसुम आंबो दोननोसै दसेनि उनावनो माने दोननोसैयानो आरोना ओमफ्राय जोंहा जिउनां नुजाफैनो हादों लाइक दा होनदों थेंक इउ कुसुम बाय बाय लाबाय थेंक इउ जिउनां ओमफ्राय जिउनाङा जोंहा मा खबर बाजै थाम्फै दुद्रुना होनदों खबरा मोजाङैनो दंथ'यो गेजेरावनो मोजांखौनो होननोसै ओमफ्राय जोंहा दैथुना गैया लाइक दा 29 होनदों थेंक इउ ओमफ्राय जोंहा कुसुमा ओंख्रि संबाय होनदों ओंख्रि संबाय आरो ना मा ओंख्रि संखोब्रा कुसुम फ्रेन्ड ओमफ्राय जोंहा निदान फ्रेन्ड अन सब अन हे थेंक इउ निदान फ्रेन्ड अन हे जिउनाङा कंग्रेचुलेसन कुसुम बाजै होनदों कंग्रेचुलेसन हरदों नै जिउनाङा कुसुम फ्रेन्ड ओमफ्राय जोंहा बेवाया मा होनखो AR संगितानि दि होननानै मिनिहरबाय आरोना आला बोराय होनबाय नामा ओमफ्राय जोंहा नैबेयाव सोरनि थाखो मा होनथ' बाथरूम में है गया है बोला बाथरूम में है मैं तो अभी रूम के अंदर है दरजा बंद है मेरा ओमफ्राय जोंहा रोहित ओके मतलब छुट्टी में गया है रोहित तुम भी छुट्टी में है क्या ओमफ्राय जोंहा कुसुमा जिउनां थेंक इउ होनना बुंदों जिउनाङा मा होनखो बेवाय नों सोर होनना बुंबाय आरोना बेवाय नों सोरनो निदाना जा कंग्रेचुलेसन लै बाजै सना मन' जानायनि थाखाय होनना बुंबाय आरोना जिउनाङा कुसुम वेलकाम होनदों कुसुम निदान थेंक इउ होनना बुंबाय
mujito sama ke hi beautiful darna hi handsome de ओमफ्राय जोंहा मिडुला मानखो moi kota moi hodai kahi kadi deku hodai মানকে কি কৈছে রে মই hodai kadi deku mana kapka ओमफ्राय जा फानियाव सरि रानि अन हे के ओमफ्राय जा कुसुमा थांबाय आं लोगो होनदों दे लोगो कुसुम जेबो नङा दैथुना गैया बाय बाजै ओंखारथ'बाय दे बाजैनो दे दैथुनागै बाय बाय ओमफ्राय जोंहा बेवाइया जिउनां नोङो माथो हिनजाव खावना फैजाला बायदोंनो हा होनना मिनिदों आरोना जिउनां माथो हिनजाव खावना फैजाला बायदोंनो होनना मिनिबाय जोंहा बेवाइया मिदुला मानखो মই dia rati মই सन्दिया राति खान्दि थाकु होननानै এতিয়া বুজি পাইছো পঢ়িবা নাজানে আচ্ছা खान्दिबा नालागे दे मेद्रुल कलिजा होनदो ओमफ्राय जोंहा रानिया ओमफ्राय जोंहा बेवाइ मानखो दैथुन लागाया नामा नों होनदों लागाया नामा नों होनना दैथुन लागाया नामा नों होनना मिनिबाय जोंहा बेवाइ जोंहासो जाखो कुसुमा आलु ना सिंगि लाफा मैद्रु होनना खिथाबाय जोंहा कुसुमा आलु ना सिंगि ओमफ्राय लाफा मैद्रु होनना खिथादों जिउनाङा मानखो जोंहा थोद बेवाइ आङो बिदियाव गैया होनना बुंदों जोंहा बिदियाव गैयानो जोंहा जिउनाङा मेदुला मानखो फ्रेन्ड মই कटा कबा नवारु लब অলপ বোবা হয় होनदो आरोना বোবা হয় কিয় অলপ বোবা হয় কিয় কথা কবা নোৱাৰো হৈছে ৰে মিড্रुল ओमफ्राय कुसुमा बाय होनबाय जोंहा बाय बाय फ्रेन्ड ओमफ्राय जिउनाङा जोंहा मानखो कुसुम बाय बाय रानिया जोंहा बिमा बाय सै दे होनदो दे बाय बाय गासिखौबो बाय लादो दे सनाफोर जिउनाङा दांगे बे मालाय दुगिथार सिनायला होनदों दांगियाबा मालाय दुगिथार सिनायला होनना बुंबाय नै जिउनाङा ओमफ्राय मिद्रुला मानखो तुमी मग बर' ছোৱালী পটাই দিবা তোমাক বাইদেউ দৰে মানিম होनदों आरोना दरे मानिम বাইদেউ বুলি मानिব आरोना মই बर' ছোৱালী ক'ত পাম ओमफ्राय जों मिद्रुला मानखो तुमी जि कथा कोৱা सुनिम होनदों कथा कोৱা सब শুনিম आरोना सुनिम तुमी मग ছোৱালী এটা पटाই दिबा होनना बुंदों आरोना बर' ছোৱালী ক'त पाम मुस्किले ओमफ्राय जिउना मानखो बाजै आदाखौ मालाबा भिडिअ लादोरा होनदों मालाबा लागोन दे जिउना होनदों आरो ओमफ्राय बाय लादो दे सनाफोर कन हे बाय लेल' सब बाय ले सोर दंमोन सनाफोर बाय लादो दे मिद्रुल और कन हे बाय लेल' सब बाय सबको बाय बाय सबको बाय गाइस कन हे बाय लादो दे सनाफोर
हेलो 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 बाई ले लो मिडरुल कलीजा बाई ले लो अभी रखना पड़ेगा এতিয়া ৰাখিব লাগিব মানে বেটাত আনিবা যাম মোক কি হৈছে মোৰ মনতো বয়া লাগিছে বাই বাই দানা ওকে বাই বাই তোমাক মই মিছ কৰিম দে ওকে মিছ কৰাটো বয়া কথা নহয় ভালেই যেনিবা দে মই অসমীয়া নাজানেই কলিজা ওকে বাই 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 किसका किसका मतलब बोलूं था इसको मैं लेती हूँ रिटर्न आगे वाला तो गया नहीं मिलेगा